जेबो राहा गैया हा हु धन सम्पति जेबो गैजा रोङा ओमफ्राय टटेल एमाउन्टआ बेसेबां जादों दाथ' 25,000 जाबाय आरोना टटेल मोनसे फंसे खोथा खोन्थानो सानदों मानो होनब्ला जिथुनाखि मेडिकेलनिफ्राय बिल ना बिला माने बिसिना 50,000 जादों होनदों नालाय दा बिथांमोना बिलखौहाय मोनबोआखै जाहैदों आरो हस्पिटालनिफ्राय ओमफ्राय दा बिसोरो बुंहरदों 12 थारिखआवसो मोनगोन होननानै दा बेखौनो आंबो सानदों आरोना जिथुनाखि बिल पे खालामोना बेजों लोगोसे लोगो बिलखौथ' मोननांगौ नङा होमबा गोबाव खालामालासिनो बिसोर थाब खालामोब्ला मोजां जागोन आरोखि खुलुमबाय आं रायजो राजा नोंथांमोनखौ रायजो राजा नोंथांमोननि अननायजों आं दिनै हिन्जाव आरो फिसाखौ लाबोनो हाबाय रायजोफोरखौ आं साबायखर बावनाय थाबाय स' हेल' लोगोफोर आङो दायो जिथुनाखि दाख्लै बावैसो नोंथांमोननि गेजेरावहाय गोबां बिदिनो डाक्टाराव मेडिकेलाव होनो थाखाय फैसा गैया होननानै नोंथांमोननाव भिडिअ बानायनानै डनेसन बिदोंमोन नङा होमब्ला दिनैनि दिनावहाय जोंहा मा होनो जिथुनाखि नोंथांमोना अननायजों नोंथांमोननि सापर्टजों दिनैनि दिनावहाय बिथाङा गावनि फिसाजोखौ हस्पिटालनिफ्राय लाबोबाय ओमफ्राय दायो नोंसिनि न'आव दं ना फिसाजोआ हिन्जावा ओमफ्राय दायो बेयाव लाबोथ'वाखै मानो होनब्ला एसे प्रब्लेम जायो नालाय माने सिजारिं जानाय ओमफ्राय दा गथ' गोरलैखाय माने बेयाव लाबोथ'वाखै आरो मानो होनबा डाक्टारफोर माबा मोनसे जाब्रबोब्ला डाक्टारफोर बायदिसिना खाथियाव गैया मोजां डाक्टार गैया दा बिनि थाखाय माने लाबोथ'वाखै आरो बेखौ बेयाव ना नङा होमबा स' अब्ला नोङो दिनैनि दिनावहाय रायजो राजाखौ मा बुंनो सानो जेनेबा रायजो राजाखौ मा धन्यबाद होनो सानो रायजो राजाफोरखौ आं बहुत साबायखरनाय थाबाय आरोना दिनैनि दिनाव रायजो राजाया बिथांखौहाय अनबाय नङा होमबा जायखि मानो थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो 10 थाखाब्लाबो 20 थाखाबाबो 100 थाखाबाबो रायजो राजाफ्रा बिथांखौहाय अननानै दिनैनि दिनावहाय मदद खालामबाय नङा होमबा रायजो राजानि अननायजों बिथाङा दिनैनि दिनाव गावनि फिसाजो असेखौ डाक्टारनिफ्राय लानानै फैनो हाबाय जोबोद गोजोननाय थाबाय बिथांनि जानानै आङो रायजो राजाखौ दिनैनि दिनावहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर बावो आरो बेजों लोगोसे जोंहा एनिथिं एम जे ब्रादार नङा होमबा एनिथिं एम जे ब्रादारा दिनैनि दिनाव आं बुंनाय लोगो गावनि मोननै चेनेलावबो बिथाङा लाजिया फांजिया बयबो रायजो राजानाव मदद बिनानै बिथांखौ सापर्ट खालामदों दा बिनि थाखाय आङो एनिथिं एम जे ब्रादारखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर थाबाय आरो नोंथाङाबो बुंहरदो एनिथिं एम जे ब्रादारखौहाय साबायखरनाय थाबाय ओमफ्राय दिनैनि दिनावहाय जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोना दि दिनैनि दिनाव जोबोद हेफाजाब होदों ओमफ्राय टटेल एमाउन्टआ बेसेबां जादों दाथ' 25,000 जाबाय आरोना टटेल थ' लोगोफोर नोंथांमोना खोनानो मोनबाय बिथांनि खुगानिफ्रायनो आङो नेक्स्ट भिडिअ हायोब्ला जाय बिथांमोना हरदों बिथांमोननि साफानि आङो मा होनो बेखौहाय जाय बिथांमोना ब्रादारमोना हरबाय अननानै 10 थाखाबाबो 20 थाखाबाबो 100बाबो 200ब्लाबो नङा होमबा आं बिथांमोननि गासिखौबो स्क्रिनशट लानानै नोंथांमोननि गेजेराव आङो नेक्स्ट भिडिअ नांगौब्ला भिडिअ लानानै फैगोन जाय ब्रादारमोना हरदों नङा होमबा मानो होनब्ला नोंथांमोननि अनामोनब्ला नोंथांमोना सापर्ट खालामामोनबा दिनैनि दिनाव बिथाङा मेडिकेलनिफ्राय लाबोनो हानाय नङामोन नङा होमबा जोबोद माने लासिं जागौमोन आरो मानो होनबा मेडिकेलाव फैसा होनो हायाब्ला दिनैनि दिनाव गोबां बेफोरबायदिनो माथो होनबावनो आरो नोंथांमोना मिथिखाबाय जिथुनाखि जों बिथांमोना दिनैनि दिनाव न'खराव जानो लोंनो जेबो गैया नङा होमबा नोंथांमोना नुखाबाय थांनाय भिडिअफ्रावबो बिथाङा दिनैनि दिनाव खैला बुरनानै बा बन फाननानै बन सिननानै खैला सावनानै बिथाङा न'खरखौ खुङो नङा होमबा नोंथांमोना नुखाबाय दिनैनि दिनाव नोंथांमोना अनामोनब्ला बिथाङा हय माबा मोनसे बेफोरबायदिनो राहा गोथे जानानै दंमोन नङा होमबा दिनैनि दिनाव नोंथांमोनखौ आं बिथांनि जानानै जोबोद रोजा साबायखर बावो बेजों लोगोसे जाय ब्रादारमोना दिनैनि दिनाव थांनाय भिडिअखौहाय शेयार खालामदों बा बयनोबो रायजो राजानो मिथिहोदों बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर आंनि अननाय खौ बा आंनि बुंनाय बा आंनि माबा मोनसे बे भिडिअखौ लानानै नोंथांमोना गोबां भाइराल खालामबाय बा नोंथांमोना शेयार खालामबाय नङा होमबा दिनैनि दिनाव आं नोंथांमोनखौ मा राहाजों मा खुगाजों माने मान बावबावगोन होननानै आं सानो आरोखि नाथाय बेफोरबायदिनो गावजों गाव मदद होलायनांगौ नङा होमबा बिथाङा दिनैनि दिनाव जेबो गैजा रोङा जों बयबो गावजों गाव मदद होलायाब्ला सोरथो मदद होबावनो नङा होमबा दा नोंनि हिन्जावा माबोरै दं बा फिसाजोआ मोजाङैनो दं ने जेबोथ' प्रब्लेम गैया बा दा बयखौबो रायजो राजाखौ साबायखर बावबाय नङा होमबा दायो बिलाथ' टटेल एमाउन्टआ 25,000 जादों नङा होमबा थ' रोजा साबायखर बयखौबो
अब्ला लोगोफोर आङो जिथुनाखि जाय सिजारिं जानाय बिथांनि बिफा असे दा बिथांखौहाय आङो नोंथांमोननि गेजेराव देखायनो सानो नैबेनो बिथाङा दा नोङो रायजो राजाखौहाय मा होननो सानो मा मान बावनो सानो जिथुनाखि रायजो राजाया जायफोर 10 थाखाबाबो 20 थाखाबाबो नोंनि फिसाजोनि बा नोंनि फिसौजोनि थाखाय दान हरबाय हस्पिटालाव जिथुनाखि दा माबानानै दंमोन नङा होमबा दा बेवहाय नोङो रायजो राजाखौ मा होननो सानो माने आंनि न'खरा बहुद राहा गैया हा हु धन सम्पति जेबो गैजा रोङा मोसौ मोसा गैजा रोङा आरो बिसानो खैला सावो बा बनफोर सिनो बेफोरबायसानो बन खैलाजोंनो जोङो न'खरखौ सुफुङो बेजोंनो जायो बेजोंनो संसार सोलियो खारन मानोना जोंनि न'खराव बहुद माबा जाना प्रब्लेम जाना फैदोंमोन खारन मानोना जोंहा फिसाजोआ माने बेफोरबायसा सिजारिं जादोंमोन सिजारिं जाना दंमोन बे सिजारिंनिफ्राय बोरै राहा मोनगोन बेखौ आं बहुद सिन्ता दुखुजों माने सानस'नो हायाखैमोन आरो सोरनिफ्राय जेन थाखा फैसा सहाय बेफोरबायदि मदद मोनगोन नागिरबाबो जेरावबो मोननो हायासै आरो बेफोरबायसानो जोंनि न'खराव बे भिडिअ दैखांग्रा मानसिया जोंनाव फैनानै बेफोरबायसानो मदद भिडिअ दैखांनानै मदद मोननायलाय बिसानो एसे रैखा मोननाय बायदि जाहैबाय बे सोरबा बेफोरबायसानो थाखा फैसा बे एसे बयबो खांनानै होफैनायखौ आं जोबोद मोजां मोनबाय आंनि बुंनांगौआ बेसेनोसै थ' रायजोफोर नोंथांमोना जिथुनाखि हिन्जावसानि बिफा जिथुनाखि सिजारिं जानायनि बिफायाबो दिनैनि दिनाव नोंथांमोनखौ मान बावबाय नोंथांमोनखौ साबायखर बावबाय थ' लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनो जाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो जाहाथे बयबो मिन्थिफिननाय बायदि बयबो नुफिननाय बायदि थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय